खुलुमबाय सना बिफामोन खुलुमहरदो नोंबो खुलुमबाय गोसो गोथारै हादों आं खुलुमजानो बादोंमोनलै उफाय गैला खुलुमजाबानांसिगोन सनाफोर जोंखौ आलु दैया मा होनदों तो हेलौ लोगोफोर आं दिनै नोंसिनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना मानो होनोबा आंखौ फोरोंगोन माबायदि नुखो मानो होनोबा दिनैनि दिनावहाय आलु दै आरो माखासे सिख्लाफोरजों जावजागासिनो आलु दैया तो भिडिअखौ नायना लाग्रोदो माबायदि जावजादों माबायदि जावजायाखै तो आं नोंसोर खिथागासिनो भिडिअखौ फुल नङा होमबा तो लेट्स गो मिथिगौ नै र' फरायनि जोङो माने ओरैजाय नुजोबाखै आरो दुमफे गालिखौ होनदों आरो माने दुमफे गालिनि कमेन्टआव हरदों आरो जोंखौ हगारफानायखाय बिसोरखौ मानो लोगो लाहैनो र' आं फरायसै दे बिसोरखौ मानो लोगो लाहैदों नोंलाय बायदिसिना रेकर्ड खोनादों आं बिसोरखौ खनसे मेसेन्जाराव खिन्थाहरदों आंनो सानैसो मानसि आलु दैया माने इदि होनदों आरो जोंखौ बेसे गोथारलै बे आलु दैया बेसे गोथार आरो जोंखौ बे अबाव नुखो बेबायदि रेकर्ड खोनानानै आरो जों सोरनो रेकर्ड खालामनो हाखो माथो बेदर जाबाबो आलु दैया नालाय माथो हाथायाव नांथालायोनो हाथाय गेसें गेसेङाव ओरै जालायलायनायाव बे हाथाय थाइनैखौ लानानै जावबाय थायो जोंखौ फेमास जागौबानो ला तो खोनाबायना आलु दैनिखौ मा होनदों हाथाय थाइनैल' नुनो नांगौ नंगौ नङा हाथाया खिथालाय आं बिराद नायनो लुगैदों नोंनि हाथायखौ मिथिबाय नोंना हाथाय थाइनैल'नो नों बेजों जावबाय थायो माथो एक्सुवेलि नायलांगोन एसे भिडिअखौ मा जायो दाहाय आं आलुखौ थिग रायनोबो हानाय आरोना बे हाथाय थाइनैखौ लाना मानो जावबाय थानांगौ बे नङा होमबा ओमफ्राय दुमफे गालिया इदि रिप्लाय होबाय आरो बिदिसो होननानै ओमफ्राय आरो आलुआ होनबाय ओरैनो बुंदों सानदों नोङो सिक्रेटलि बुंदों आंखौ बियो बेटा मोजां मानसि जानो लोगो जादो र' इदि जालायथारो बे बेसे मोजां आलु दैया बेसे मोजां लै लोगोफोर सनाफोर बेसे मोजां बे आलु दैया गाइखेरनि नामा बेनि गोसोआ गोथार नामा बे मानसिया गोथार नामा गाइखेरजों सुनाय गंगा दैनिफ्राय ओंखारनाय नामा बियो नामा जेरै मानसिया बिदिनोथार जे गोथार जेनेबा बे मानसिया बेसे गोथार गाइखेरजों सुनानै ओंखारनाय नामा मानसि माबाजोंसो ओंखारनाय बियो मोसौनि माबाया स' आलु दे ब्रादार खोन्थाहरदो बबेजों ओंखारनाय नोङो दानिया आं खोनासंनो लुबैदों नङा होमबा माजों ओंखारनाय नों होमबा फुल सोनाय लांबाय दे आं हले मिथिला आं नोंखौबो रायला बेखौबो रायला आं गेजेराव थासिगोन आरोना नङाबा दा आंखौबो गोगोम जावद्लाखागोन देन्जारसो आं हले गिखायो नायनानै नुनानै मिथिखादां थ' आलु दे बारा नोंखौ एवनानै जानायनि खोथासो बुंलायलांबाय दालाय बारा गिना खारखादोसो नङाबा आरो फुल दंबा हरनांगौनो हरखा मादैमोनसो जाबायदि थारलाखा आं गिखाबाय बायलै आं ओंखारबाय जेनेबा जोंखौ मा मोखाङै बिदि रेकर्ड दं होनखो बिदि जेनेबा अबाव नुनानै सोरबा खोन्थानाय नोंनो बेखौ हरलाय जोंनो दानो हर मा प्रुफ दङ